बावैसो जोंनि बे बिटिसि हालामाव जानानै थांनाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 22 खालारखालि बिटिसि खुंथायनि 5थि खेब बिसायख'थियाव मोनबो मैखोम गाज्रि जाथायफोर जालायाब्ला जोबोद आलो गोजोनहायनो बे इलेक्सना जानानै थाङो आरो बेनि थाखायनो आङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि जानानै बिटिसि बासि गासैबो रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। बिटिसि खुंथायनि बे 5थि खेब बिसायख'थियाव गासै 40था टटेल सिट दङ। बे बियाबफोरनि मादाव गासै 28था बियाबफोरावनो सिंगल लार्जेस्ट मेजरिटि सिट लानानै बिपिएफ पार्टिया देरहासार जानो हायो। दा जों बेखौ बिथांमोनखौ साबायखर होनो थांगासिनो दङ। हानाय आरो बिथांमोनहा दा बे सिंगल लार्जेस्ट पार्टि हिसाबै देरहानो हानाय हिसाबै बिथांमोनहानो बिटिसि खुंथायनि गोहोखौ लाबोगासिनो दङ। बिथांमोनहानो गभर्नमेन्ट फर्म खालामनोबो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आङो गिबियावनो जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि जानानै सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोङो बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरग्रोबाय आरो लोगोसे देरहासार जानायनि थाखाय साबायखरबो बावहरखानाय थाबाय। जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय बिपिएफ दोलोनि बिटिसिनि बे गोदान सोरखारनिसिम जों नैबेफोर माखासे खामानिखौनो आवगायजानो थाखाय एबा डेभेलपमेन्टआव लाबोनो थाखाय जों मिजिं थिहरनाय जायोदि बे फैबाय थानाय समफोराव थांखांनाय सोरखारफोरा जेसेबांसिम बिबांनि डेभेलपमेन्ट फान्डफोर लाबोनो हादोंमोन, ओइबार नैबे जोंनि गोदान बिपिएफ सोरखारा जाहाथे सेन्ट्रेल गभजों सावरायलायनानै डेभेलपमेन्ट फान्डखौ डाबलसिन एबा बांसिन लाबोना होफैनो हायो आरो जाहाथे डेभेलपमेन्टखौबो आरो डाबलसिन खालामनो हायो। जाहाथे बिटिसिआव मावनो गोनां मोनफ्रोमबो थालांनाय आरो डेभेलप जाबावनो गोनां मोनफ्रोमबो फिल्डफोरनि गासै खामानिखौनो जाहाथे मोजाङै सुसारुरुपै मावफुंलांनो हायो आरो दावगासार होनो हायो। बिनि थाखाय जोंनिफ्राय मिसननि खाथियावबो बोर बिहरनाय थाबाय आरो खुंथाय गोहो मोनगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि आर'ज गाबहरनाय थाबाय। लोगोसेयावनो जाहाथे नैबे गोदान बिटिसि खुंथाया जोंनि बे बिटिसिआव सोमजिनाय जेरै हमना ला मेजर हिसाबै जोंनि आबाद फोथारफ्राव जिबायदि बाराद्राय इर'सन जादों दैमा दैसाफोरजों, बे इर'सन जानायफोरखौ जाहाथे एक नाम्बारावनो जाहाथे कन्ट्रल खालामनायनि राहा लामाखौ होनो हायो आरो लोगोसेयावनो जाहाथे जोंनि एन्टायार बिटिसिनि बासिफ्रा जाहाथे आबादफोरखौ मोजाङै मावनो हायो। ओमफ्राय मोनसेबाव आं बेखौनो प्लास खालामनो लुबैदेरो, आबादारि हिसाबै जों बे बिटिसि बासिया जिहेथु जोंनि बिटिसिआव 80%नि बारायानो आबादारि होननानै बुंजागोन। बे हिसाबै आबादजोंनो थांना थानायनि थाखाय जाहाथे आबाद मावनायनि सायाव बिटिसि सोरखारा एसे बांसिन नोजोर होयो। बिनि थाखाय एसेल' हा दङब्लाबो जोंनि बिटिसिनि न'खरफ्रोमबो जाहाथे एसे हाजोंनो एसे मोजां इनकाम लाबोनो हानाय बायदिसिना फार्मिंफोर दङ नालाय आजिखालि ओंखारदों। थिग बेफोरबायदि अल्टारनेटिभ एग्रिकालचार बा फार्मिं खालामनाय बा प्लेन्टेसन खालामनाय, दा बेफोरबायदि दा काल्टिभेसन खालामनाय, बेफोरबायदि सेक्टरफोरखौ बेफोरबायदि मोनसे प्रजेक्टफोरखौ जाहाथे फोसावनानै होयो आरो बयखौबो मावनो थाखाय थुलुंगा होयो। ओमफ्राय सुबिदाफोरबो जाहाथे होयो थाखा फैसाजों अनसुंथाइ होनानै आरो बिटिसि बासि गासैबो न'खरफ्रोमबो जाहाथे दख्लासे हाजोंबाबो एसे हाजोंबाबो जाहाथे थांना थानायनि न'खरखौ फोथांलांनो हानायनि, न'खरखौ गावबा गाव फोलोमलांनो हानायनि बेब'स्थाखौ लानो हायो। बेफोरबायदि बेब'स्थाखौ जाहाथे जोंनि गोदान बे बिटिसिनि सरकारा जाहाथे मावफुंनानै होयो, बेखौबो जों बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय बुंलायै जोङो आर'ज गाबहरनाय थाबाय। आरो लोगोसेयावनो जाहाथे जोंनि बिटिसिआव जोंहा 6 सिडिउल पावार मोनसे जों मोनखानानै दङ। नाथाय बे 6 सिडिउल पावारखौनो हयथ' बबेबा समाव सरकारा लांलाय लाबोलाय बोख्लायफिनलाय बिदि खालामलायनो नागिरो। जे बे
बिथिंखौ नोजोर नायनानै आरो जोंनि नैबे गोदान सरकारा जाहाथे बे 6 सिडुल पावारखौ जाहाथे एसेबो इफाल इफाल खालामनो हाया बा सोलाय सोल' खालामनो हाया, ओमफ्राय बे पावारखौ जाहाथे खमायनो हाया, बरंसो बांसिनसो जाहाथे बे पावारखौ गोरासिन खालामनो हायो। बिनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनानै इन्डियान कनस्टिटिउसनाव जाहाथे इन्डियान खुंथाइजों थाफानानै बा बले बिसोरखौ आर'ज गाबनानै जाहाथे बे 6 सिडुल पावारखौ गोरासिन खालामसिननोसो हायो बा खालामनो थाङो, बेखौबो जोंनिफ्राय एसे जों बुंलायो। जोंनि बे एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय आर'ज गाबहरनाय थाखाबाय। आरो लोगोसेयावनो जाहाथे जोंनि बे बिटिसिनि आन्दारनि बाथ्रा नङा बियो, बर'फोरनि मोनसे गोदोनिफ्राय लाबोनाय मोनसे थांखिमोन बेयो। बड' रेजिमेन्ट होननाय बुस्थुखौ जोंहा नाङा नङा नांगौ, जोंनि गेजेराव द्लाम इमप्रुभमेन्ट फैगोन। बे बड' रेजिमेन्टखौ जाहाथे क्रियेट खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनानै बे बोसोरबानि गेजेरावनो जाहाथे लाबोफुंनो हायो, बेखौबो जों आसा थिहरो। आरो लोगोसेयावनो जोंनि बिटिसिनि आन्दाराव मोनफ्रोमबो जिल्लाफ्रावनो जाहाथे मैखोम हिसाबै गंफा गंफा गिदिर गिदिर मोनसे इन्डास्ट्रि फसंनो हायो, जेराव माखासे जोंनि बर' बा बिटिसि बासि सुबुंफोरा जाहाथे एमप्लयमेन्ट मोननो हायो। थिग बेखौ नोजोर बोनानै हयथ' गंफ्रामबो डिस्ट्रिक्टफोराव गंफा गंफा लार्ज स्केलनि फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि जों फसंनो हायो नामा, बेखौबो नोजोर नायनानै खालामजायो। हयथ' गुबुन जायगायाव दस्रा डिस्ट्रिक्टफ्राव दस्राबो इन्डास्ट्रिफोर फसंनो हागोन, जेराव फुड प्रसेसिं जाथावथाव बे फुड प्रसेसिं खालामनो हागोन। थिग बेफोरखौ नोजोर बोनानै मोनसे इन्डास्ट्रिखौ सेन्ट्रेलजों सावरायनानै जुदि लाबोफुंनो हायोबा, बेबो जोंनि थाखाय हयथ' आनएमप्लयमेन्ट ग्रुपनि मानसिफ्रा हयथ' एमप्लयमेन्ट मोननानै मोजां न'खर खुंनो हागोन, बेखौ जों आसा थिहरो। बेफोर खामानिखौबो एसे आग बारायोबा मोजां जागोन होननानै जों मिजिं थिहरो। आरो बे बिटिसिनि गेजेरावनो जोङो हानायमानि गंफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो हायोब्ला गंफा गंफा स्किल डेभेलपमेन्ट मोजां मोनसे इनस्टिटिउसन दाफुंनो हायोबा, बेयावबो जोंनि बे बिटिसि बासिफ्रानो बेयाव सोलोंनानै स्किल वार्कार जानानै हयथ' कम्पानि बायदिसिना गोबांथार इन्डास्ट्रिफ्रावनो जों थाब एमप्लयमेन्ट लानो हानायनि मोनसे बेबस्था फैगोन। हयथ' आलाय सिलाय जानानै थानाय नङा बिटिसि बासिफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा। दा बिनिखायनो आंनि मथेब्ला जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि जे लुबैनाय बायदियै जों गंफ्रामबो डिस्ट्रिक्टआवनो हयथ' स्किल डेभेलपमेन्टनि गंफा गंफा इनस्टिटिउसन लुफुंनानै होनो हायोब्ला बेबो जोबोद मोजां जायो। बेखौबो जोंनिफ्राय जों आसा थिहरो। मावफुंनो हायोबा मोजां जायो, बेखौबो नाजानाया मोजां। ओमफ्राय लोगोसेयावनो जोंनि जे ट्राइबेल पावार, बे सिडिउल ट्राइबनि जि पावार, बे सिडिउल ट्राइबनि पावारखौ जाहाथे 6 सिडिउल मोननायनि उनावनो सिफायनानै होआ, बेखौबो जाहाथे नोजोर होयो। जोंनि बे 6 सिडिउल ट्राइबेल पावारखौ बा सिडिउल ट्राइब पावारखौ जाहाथे अराय समनि थाखाय संबिधानाव जों गोरायै लिरनानै दोननो हायो। ओमफ्राय लोगोसेयावनो 6 सिडिउलाथ' ट्राइबेल पावारखा, बे हिसाबै जाहाथे जों खारनो हायो। जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाया जाहाथे थाबाय थायो, जाहाथे जोंनि राव हारिमु धोरोम गासिबो जाहाथे थांनानै थायो भबिष्यतसिम। जों बेखौ नोजोर बोनानै जोंनि बे अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननि मथे बे 6 सिडिउल पावारखौ एसे गोरासिन खालामनांगौ, जाहाथे सेन्ट्रेला बेखौ लुज खालामनो हाया, स्टेट गभर्नमेन्टआबो रावबो लुज खालामनो हाया, बोखायनो हाया। बेखौबो नोजोर बोनानै एसे गोख्रोङैनो मावनाया मोजां जागोन, बेखौ जों आसा थिहरो। थिग बिदिनो मावनो गोनां खामानिया द्लाम दङ। गुवार खोथाखौ नायनानै, जोंनि बड'लेण्डनि दावगानायखौ नायनानै जाहाथे जोंनि नैबे गोदान सरकारा मोजां बेब'स्थाफोरखौ लायो, मोजां थांखि बिथांखिफोरखौ लायो आरो मावो, बेखौ जों आसा थिहरो। आरो मोनसेबाव सेक्टर दंबावो, फिल्ड दंबावो, बे जाहैबाय टुरिजिम सेक्टर। बे टुरिजिम सेक्टरखौ जोङो जुदि फुवारनो हायोब्ला, बुस्ट खालामनो हायोब्ला, अब्लाबो जोंहा रेभिनिउखौ जों बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ आरामावनो लानो हायो। बेयाव हा हु नांलायगौनि बाथ्रा फैया। बेयाव इन्डास्ट्रि, बेबो मोनसे इन्डास्ट्रियानो, थेवबाबो लार्ज स्केलनि बे मेसिनारि इन्डास्ट्रि लुनांगौनि बाथ्रा फैया। ओमफ्राय बे टुरिजिम सेक्टराव बेयाव एसेबां हा हु नांगौनिबो बाथ्रा फैया। थिग
बे सेक्टरखौ जुदि जों लाबोनो हायोबा जिहेतु बिटिसिआव द्लाम नायनो गोनां जायगाफोर दङ जोंनि बिटिसिनि गेजेराव दासिमबो आनएक्सप्लर होननानै बुंजायो माखासे जायगाफ्रा जायखौ बाहेरानि मानसिफ्रा हयथ' जों एडभार्टाइज खालामनो हायोबा बेखौ नायनो लुबैग्रा द्लाम थागोन आरो बेखौ मिथियोब्ला नायनो फैगोन हाबफैगोन जोंनि बिटिसिआव लोब लोब टुरिस्टफोर फैगोन बेनिफ्राय जों द्लाम रेभिनिउ आरजिनो हागोन बेखौबो नोजोर बोनानै टुरिजम सेक्टरखौबो एसे मोजाङै डेभेलप खालामनो नाजायोबा जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय जों बेखौबो आसा थिहरो आरो जोबथारनायाव बे नै फैबाय थानाय जोंनि बे बिटिसिनि खुंथायनि गोहोखौ मोननो हानाय बिपिएफनि जि पार्टि बिपिएफनि जि गोदान गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ जाहाथे बे फैबाय थानाय गभर्नमेन्टखौ बिटिसिनि जि गभर्नमेन्ट बिपिएफनि जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टखौ जाहाथे मोजाङै दाफुंनानै लायो सानै हयै जाहाथे गोरों गोरा एमसिएलएफोरखौ देरहालांनाय एमसिएलएफोरखौ आरो साननो हानाय एक्सपार्ट गोनां एमसिएलएफोरखौ नायै नायै गावबा गाव सेक्टराव बा फिल्डआव जाहाथे इएम बानायना होयो आरो बिथांमोनहा जाहाथे मोजाङैनो गावबा गावनि इएमनि बिबानफोरखौ सालायलांनो हायो दावगाहोनो हायो ओरैनो इएम जाबाल' जानाय नङा गावबा गावनि जि बिबान बा बले माबा मोननाय खामानिनि जि सेक्टर मोननाय बे फिल्डखौ जाहाथे मावफुंनो थाखाय जाहाथे जुजिथाबनो हायो बेखौबो नोजोर होनानै साफ्रोमखौबो जाहाथे जोंनि बिपिएफनि जि हयथ' गभर्नमेन्ट दाग्रा बडि बेयो जाहाथे मोजां मोजां सायख'लायनानै दायो बेखौबो जों आसा थिहरो जाहाथे मोजां जानानै फैयो भबिष्यतआव बयजोंबो मोजां मोनजायो एन्टायार बिटिसि बासियानो जाहाथे गासिबो मोजां मोनो ओमफ्राय गासिबो थाखा फैसा फैनाय माने जाहाथे मिसइउस जाया बेखौबो नोजोर बोनानै जाहाथे खामानिफोरखौ मावलाङो रायजो राजाजों जाहाथे भबिष्यतसिम अनजाबाय थायो आरो जोंनि बिटिसिखौ जाहाथे मोजाङाव लाबोनो हायो बेनि थाखायनो जोङो बे गोदान गभखौ जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय जोङो फोरोंहराखै जों खावलायहराखै जों बेखौ आसा मिजिं थिहरदों मावोबा मोजां जायो जों बेखौ एसे जास्ट आसि खिथानानैल' होनाय जाहैदों आरो बेफोरबायदि गोहोखौनो जाहाथे बिटिसि गभर्नमेन्टआ नै दानि फैबाय थानाय गोदान बिटिसि गभर्नमेन्टआ एबा बिपिएफ दोलोनि जि गभर्नमेन्ट बियो जाहाथे गोहो मोनो बोलो मोनो ओमफ्राय गियान मोनो बिनि थाखाय जाहाथे इसोरा बिथांमोननो बोर होयो बोर सारस्रियो बेखौ जों इसोरनिसिम जों आर'ज गाबहरबाय जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय लोगोसेयावनो जाहाथे बिथांमोनहा बे सरकारखौ आलो गोजोनैनो खुनु डिस्टार्ब गैयाब्ला खुनु दिगदार जायाब्ला बे बोसोरबाखौ बिराद मोजाङै मोजां खुनु दाङाबाजि गैयाब्ला खुंफुंलांनो हायो बेखौ जों इसोरनिसिम आर'ज गाबहोबाय आरो बिथांमोनहाबो मावलांनो हाथों होननानै जोङो बे गोदान सरकारनिसिम जों हामलाय हरनाय थाहैबाय बेखिनियावनो जोंनि बे हामलायथि बे फोसावनायखौ जों फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।